थ' हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बेखौ बरायबावहरनाय जाहैबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आं दिनै गुरुबासा थांनो नागिरदों आरो मानो होनबा बे सासे लोगोनि न'आव बेरायलाहैनानै फैनि एसे खामानि दं बेहा न'आव। थ' ओरैनो थांना फैस्लायस्लाय भिडिअ बानायलांसै साननानै बानायबाय आरो गाइस। आं दा बै मोनसे गेरेजाव थांग्रोनि, मानो होनबा जोंनि गारिनि माबा बे साखानि कभारा बेयो सफैदोंनो, उइन्डसिल्ड ना मा होनो बिदिखौ। आं बेखौ लायनानै न'आव होलांग्रोनि ओमफ्राय थांसै। आंजों लोगोआ दंखायो उनाव। आं दा नै गेरेजखौ मोनफैबाय, लाना थांग्रोसै आं दा। नै बुस्थुआ बेनोमोन गाइस, लाबाय दा वान साइडल' मोनसेल', नैबे साइड मोनसेनिल' दा लाबाय बुस्थुखौ। ओमफ्राय आं दा न'आव होनानै थांसै आरो गुरुबासायाव थांसै डाइरेक्टनो। थ' भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय था गाइस। ट्रेफिकआनो ट्रेफिक दासान्दि टाउनाव। फालिया डिस्टार्ब जादोंलै, मैया अखा हानायाव सिट फुगारनो सोरनिफ्रायबा लानायमोन बियो गारियावनो थाथायबाय। ओमफ्राय दा नै टाइमा बेलासिनि 5:55 जाबाय आरो बिनिफ्राय गुरुबासाया आइ थिंक 30 प्लास जागोन खोमा। बेनिफ्राय कारिगावसिमानो 25 का 35सो जागोन खोमा आंनि मथेबा टाउननिफ्राय। बिनिफ्राय नै कारिगावसिमानो 25 का, आरो बिनिफ्राय दंबावो एसे। थ' गाइस होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आरो माबाफोर गोरोन्थि नुदोंबा कमेन्ट खालामना खिन्थाहर गाइस। 200नि थावा नै रिजार्भआवसो दङ। 200नि थाव सोदोंमोन आङो, वान स्टिकबो सिखारा। बे ब्लिंक खालामनायानो खालामनाय आलदासो। बेबायदि सान्दुं गैयाबासो बिदि भिडिअ बानायनो बिराद गोसो जायो आङो। मानो होनबा सान्दुङावथ' ओंखारनोनो हाखाया, सान्दुंबाथाय सान्दुं बार दुंब्रेखायो। ओमफ्राय दिनै बिराद अखा हादोंमोन आरो दहाय बिदिनो 12:00-1:00सोआव। ओमफ्राय दा बेलासिनानै नागारबाय, बिराद गुसु जाना दं। ओमफ्राय दा थेवबो आं नै गस्ला आखाइ हाफ गाननानैसो ओंखारदों। सार्ट गानदोंमोन आङो, ओमफ्राय बानानै खुफिनबाय आङो दा गरमबो मोनगोन साननानै। नोंथांमोना आंनि रायज्लायनाय स्टाइलखौ माबायदि मोनो एसे कमेन्ट खालामना खिन्थाहर। नोंसोर माबायदि मोनो आंबो एसे मिथिनो लुगैयोना, मोजां मोनो ना गाज्रि मोनो। थ' बेनिखायनो जाय मोजां मोनो होनहर गाइस, आरो जाय गाज्रि मोनो गाज्रियालाय गाज्रिखौ होनहरखा, जेबो प्रब्लेम गैया, आंबो जेबो साना। होनबा नोंसोर गाज्रिखौ नुदों गाज्रिखौ होनहरदों। लामाया माथो सिल सिल जाना दं। औ माने रिफायार बानायनायसो ना बेथ'। बे ओरैबो टाउनावबो होगासिनो, होदों ओरैबो होबोदों खोमा। माने जेडि रडखौ होजोबसिगोन ना मारै? जेडि रडखौ होजोबसिगोन ना मारै फुल? माने बे लामाया जेडि रड नालाय, ओरै कारिगावनिफ्राय ओरै कमप्लिट टाउनसिमा बे लामा आरो बेयो। ओमफ्राय दा बे लामाखौ रिफायार खालामदों। नै बिथिंबो एसे कमप्लिट जाहांबाय आरो। ओमफ्राय टाउनाव दंबावो माखासे बिदिनो सफा सनै गारि भिर जायो नालाय, ओंखायनो कमप्लिट डाइरेक्ट बानायनो हानो नागिरा टाउनाव। थ' दा नैबे कारिगाव मोनसिगोन दा जों। लामायाबो एसेग्राब मानि मोजां नंखालामोन बे जेडि रडआ, बिदिनो गुगालाजोब्बायमोन एसे। दा लामाया सिल जाबाय आरो। सोरबा सानो होनबा सानो हासिगोन बाव बे लामायाव गाज्रिबाबो सोरबा साखायो, सोरबा जाबायबो बेयावनो। खिन्थु इसोरनि नुनायाव आं जाफेराखै आरो, आंबो साफैदलाबायो एखमबा। सिटि अफ पिस। थ' गाइस जों दा कारिगाव मोनबाय नै। ओरै सिदाबो थांजायोमोन, ओरै सिदाबो माने बै गाहायजोंबो थांजायोमोन, खिन्थु लामाया बै खन्द'आव बारा मोजां नङा आरो। ओमफ्राय जों दा नैबे मेन रडजोंनो थांसै। जों दा नै लामाखौ सर्टकाट लाबाय, मानो होनबा बैजों गिदिंनाय जाथारो। बेखायनो लामा गाज्रिबाबो बिदिनो सर्टकाट लाबाय जों, थाब सहैनायखौ नायनोसै। मानो होनबा थांफिननांगौबो नालाय, दा मोनाबा गारि सालायनो एसे उसुबिदा जायो। मानो होनबा लाइटआ नों जेसेबां गोजौ फोजौनानै सालायनो हायो, नोंनिफ्राय बांसिन आं गोजौ फोजौगोन होननानैसो सालायो मानसिफ्रा। आरो जोंनाथ' बिटि नागा लाइटआनो जाखाया मोनायाव। जानाया जायो बिदि रावबो गैयै गामि एरियानि लामायावसो मोजां जायो आरो, खिन्थु बिदि सिटि लामायाव जे मेन रडफ्राव बारा साथिया। गुरुबासाखौ मोनबायानो नै।
मेन बाजारखौ ओरै थांबा मेन रड मोनहैबाय आरो ओमफ्राय जों दा ओरै सर्टकाट फैदों नालाय जों ओरै फैनो गोनांमोन ओमफ्राय ओरै सर्टकाट फैबाय जों मेन बाजारा बेनो जाग्रा नागिरनि जाग्रा दा मेन बाजाराव हाबदों जों बाजारा खिन्थु सिङाव देन्जार गिदिर दे ओरै सिङाव एसे गिदिरानो बाजारा थ' गाइस नै गामिनि हाबग्रा लामाखौ मोनबायानो थ' नोंथांमोनखौ दा लोगो मोनगोन जों न'आव हाबना फैग्रोनि साहा पानि लोंसै ओंखारबोनोसै थ' गाइस जों दा नै न'निफ्राय ओंखारबोबाय मोनालायबाय बिदिनो एसे मोजां गाज्रि रायलायबाय न'आव गोबावजों खेबसे थांनाय नालाय आंनि नङा माने बे लोगोनि न'सो आरो दा डाइरेक्ट टाउनाव थांसै मानो होनबा मोनाबायबो मोनायाव एसे भिडिअ बानायनोबो उसुबिदा मोनलायलाङो आङो थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो माबाफोर गोरोन्थि नुदोंबा अननानै कमेन्ट खालामना खिथाहर गाइस मानो होनबा गोरोन्थिखौ नोंसोरसो नुयो नालाय स' किप लाभिं किप सापर्टिं लाभ इउ अल गाइस आरो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलाव थाबैनो 2K खालामना होदो बारा नांथारला बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन